लाखांनायनि उनाव जोंहा नेक्स्ट हाबाफारिया दङ जों 5:30 6टानि गेजेराव 5:30 6टानि गेजेराव 1 लाखथा आलारि बाथि सावनाय दहाय होनखाबाय आं 1 लाखथा आलारि बाथिखौ जों मोनथाम जायगायाव सावगोन। मोनसेया जाहैबाय जोंनि बे थानसालिनि लांगोना लामा एकदम कलेज मोखांनिफ्राय ओरैजाबै लामासिम आरो गुबुन मोनसेया जाबाय बै सानजायाव थानाय गोदान फ्लाइअभार बे फ्लाइअभार बिल्डिंआव जों सावगोन आरो मोनसेया बै टाउन गेजेराव थानाय फ्लाइअभार गोजाम फ्लाइअभार अभारब्रिज बेयाव सावगोन। गासै जों बे मोनथाम जायगायाव आलारि बाथि सावगोन। बे मोनथाम जायगायाव जिहेतु जों आलारि बाथि सावगोन बेयाव गोबां मानसिनि दरखार जागोन। बेखायनो जाहाथे बयबो 3थासोनिफ्रायनो फैलायनानै बेयाव मदद होलायो। आरो जोंना बे आलारि बाथि सावखांनायनि उनाव आरो हाबाफारि दंबावो। हाबाफारिया जाहैबाय जों मोनसे नैबे थानसालि लुनाय बे हाखौ गोदो जाय खस्थ' खालायनानै लाखिदोंमोन जाय देहायै मोदोमै राङै अनसुंथाइ होनानै नाजावनानै लाखिबोदोंमोन बिथांमोनखौ जों बयबो मिथिनाय बायदि रायजोनि गेजेराव लाबोनानै जों बेसेन गोसा मुवा बा बेसेन गोसा जेबो जिनिस होनो हायाब्लाबो रायजोनि गेजेराव लाबोनानै सिनाखि होगोन। लोगोसे जों आर'नाइ आरो ममेन्टास माबा मोनसे होगोन आरो जों होनानै मानसि जोंनि रायजोनि गेजेराव सिनाखि होगोन। बे हाबाफारिखौ जों लाफादों। लोगोसे जों आरो जिहेतु जों बे हाबाफारिखौ लाफादों बेखायनो जों माखासे मोसानाय दिन्थिनाय आरो नैबे जों बाथौ थानसालिखौ एकदम बेयाव सिबिजेननाय गायसनजेननायनिफ्राय बै समाव न'आ जाब जुब जोंमोन बे जाब जुब थानसालिनिफ्राय जों सिबिबोनानै दासिम नैबे नुजासिमाव मारै जाबोदों बे बेसादखौ जों मा होनगोन बेखौ डकुमेन्टारि जों मोनसे माबा मा होनगोन बेखौ माबाजों मा होनो प्रजेक्टरजों दिन्थिगोन आरो दिन्थिनाय हाबाफारि लादों बेयाव प्रजेक्टरजों दिन्थिनाय हाबाफारि लादों। बेखायनो जोंथ' बहुदा हयथ' मिथिया बे थानसालिखौ लाखिनाय हा लाखिनायाव सोरनि सोर माबादि खामानि मावलांदों बेखौ हयथ' बहुदानो मिथिया। बेखायनो जों बै दिनाव जाहाथे मिथिनो खाबुखौ बयबो मोनो बे खाबुखौ मोननो हानाय राहा खालामनो थाखायनो जों बे 27 तारिखनि प्रग्रामखौ लादों। बेखायनो आं दिनैनो खावलायखांबाय बयबो जाहाथे 24 जानुवारिनि बे हाबाफारिखौ फैयो। बेनिफ्राय 28आवथ' जोंना गोथार बाथौ सान जाखाबाय। बे गोथार बाथौ साना जों 6थासोनिफ्राय लादों हाबाफारिखौ। 6थायाव जाहैगोन गिबियाव जोंनि बे बाथौ थारनायनि उनाव जों बेयाव एसे एनै दौरि रायसंनायनि उनाव 8 रिंगायाव जों नैथि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोगोन। 8 रिंगायाव लादों फुंबिलिनि। ओमफ्राय बे फिरफिला बिरहोखांनायनि उनाव फिरफिला बिरहोनायाव जा टाइम थांबाय बिनि उनाव जों गोथैसि बावनाय मोनसे हाबाफारि लादों। गोथैसि बावखांनायनि उनाव बे हाबाफारिया जोबब्ला नै जों बेयाव बाथौ बिन्दोआव फैनानै जों आरो आर'ज लागोन थिग बिदिनो जों 10ता 10:30 गेजेराव बे आर'जखौ फोजोबगोन। ओमफ्राय जोंना आलासि गाहाय आलासि हिसाबैथ' जों सर्बानन्द सन'वालखौ लेंहरखाबाय। आसामनि बारग' चिफ मिनिस्टार आथिखालनि मिरु सोरखारनि मन्त्रि बिथाङा गाहाय आलासि महरै सफैगोन। आरो जोंहा मोनसे नैबे बिटिआर एकर्ड डे जों बिटिआर एकर्ड डेआथ' 27आवमोन नालाय दा माबा खामानिनि थाखाय थारमाने बिटिसि सरकाराबो 28 जानुवारि खालि बे इएमफोर मोननाय क्वार्टार बै बैनापुरियाव इएमफोर मोननाय क्वार्टाराव बे क्वार्टारखौ 28 जानुवारियाव हिमन्त बिश्व शर्मा आथिखालनि बे चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइजों बेखेवो। बेखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिहेतु 28 जानुवारि खालि जोंनि बे जायगायाव फैगोन बेखायनो जों बिथांखौबो हांख्रायबाय
आरो हांख्रायनाय लेखा बिथाङाबो नुजाफैनायनि खोथा होबाय आरो जोंनि बे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मन'गिरि कमलास बर'आबो थाखागोन लोगोसे बिटिसिनि गासै जायनि थाखाय इएम एमसिएलए अफिसियेल्स गेदेमा बिथांमोना थागोन आरो लोगोसे गासै रायजो राजाया थागोन आरो जों रायजो राजाखौ लिंहरनाय माने जों ओरैबायदि लादों कलेजफोरनि फरायसाफोरखौ बा प्रफेसारफोरखौबो जों लिंहरनायनि थांखि लादों आरो लाइजामखौबोथाय माखासेयाव होखाबाय आरो सोरबा सोरबा हांख्रायखाबाय इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरखौ प्रफेसारफोरखौ लिंहरनाय हाबाफारि लादों स्कुलफोरनि स्टुडेन्टफोर आरो जोंनि बे टाउन ओनसोलाव थानाय खाथि खालायाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि माने गावबुराखौ लानानै गामिनि सोद्रोमाफोरखौ सोद्रोमाफोरखौबो हांख्रायदों बेखायनो जोंना हाबाफारिया एसे गिदिर बयहाबो ओंखायनो गावबा गाव दायित्वखौ बुजिनानै बाथौआरि हिसाबै जाहाथे बयबो लोगोआव नांलायनानै ओंखारनानै हेफाजाब होफैयो जाय जे हायो गावजों लोगोसे माने लिंबोनानै जाहाथे सुबुंखौ मा खालायनो हायो जों बेखौ नाजानांगौ आरो साफ्रोमबो ओइदिन खामानिखौ हयथ' न'नि खामानिखौ गावनि खामानिखौ एंगारनानै दोनथ'नानैब्लाबो बाथौ थानसालियाव फैनानै इसोर सिबिनायाव बा जों जे थांखि लानानै बे हाबाफारिखौ लादों गोथार बाथौ सानखौ जों बोसोरै खुंखायो बेजों लोगोसे जोंहा मोनसे थांखि दं एम दं जायनि थाखाय जों सर्बानन्द समाजखौ लिंबोनो गोनां जादों साननाङा जे सर्बानन्दखौलाय मानो लेंहरलायनांगौ बे गोथार बाथौ सान फालिनायाव नोंगौ लेंहरनायनि आन्दोआव माबा मोनसे हास्थायनाय थायो आरो बे हास्थायनाय जोंहाबो दंखायनो जोंबो मोनसे थांखि लानानै बिथांखौ लेंहरनाय जादों बेखायनो आं दिनै फोरमायखाबाय माने गुबुन साननाङा जे माने गेदेर बिदि मानसिफोरखौ इसोर सिबिनायाव लेंहरलायनांगौ माने साननाङा जोंहा बे गेदेमा बिथांमोनखौ लेंहरनायनि आन्दोआव जोंहा मोनसे थांखि दं बे थांखिखौ हयथ' नोंथांमोननो आं बुंथ'ला जों बे माखासे सेक्रेट माबा दङ बिदिब्ला फैदो जों माखासे दिनैनि हाबाफारि